संगिबाय आमथिसुवानि गोथार बुब्लि सानब्रैनि उनाव दिनै आमथिसुवा फोरबो फालिनाय जायो। धेमाजि जिल्लानि सिलाफोथार बियाब दुलाराय बाथौ गौथुमाबो दिनै आमथिसुवा फोरबो फालिदों। गंथाम गामिया लोगो नांनानै फालिबाय गोथार आमथिसुवा फोरबो। आमथिसुवा फोरबोनि बाथौ थानसालियाव आरज गाबनाय आरो थाइजौ खान्थाल रैमालि थालिर बायदि फिथाइ सामथाइ जानाय जायो। हाबाफारियाव सिलाफोथार बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि जुगेन नार्जारिजों लोगोसे गंथाम गामि फारियै सामथाइबारि माइनावपुर गोजोनपुर गामिनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनहा बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लायो आरो लोगोसे गंथाम गामिनि रायजो राजाफोराबो बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंहोयो। जों दिनै जोंनि समस्त बाथौआरिनि गेजेराव बे आमथिसुवा फोरबोखौ सानथाम दाखालि समबारखालि मोनाबिलिनिफ्राय नांदो होनदो मंगल बुध बिस्ति दिनै सुक्रुबाराव जोंबो सानथाम हगारना सानब्रैजों दिनै जोंफोर बेयाव खान्थाल थाइजौ आरो आनारस बोथोरनि मोनसे गिबि फिथाइ हिसाबै बावदों जोंफोर बेखौ। जोंहा फोथायनाय दङ जेरै आमथिसुवाखौ जों सानथाम मानो लाबोखो होननानै बुङोब्ला जों किसुमान सोलोंनानै मिथिना खोनानो मोननाय बायदिब्ला जेरै सुबुंहारिया मोनसे सृष्टिनि मोनसे गोहो फैयो बेखौ आं बुंजोबलायबाबो गोबाङानो मिथिखागौ। नाथाय दिनै बुहुमाबो सृष्टिनि थाखाय मोनसे गोहो फैयो जेरै अखा हायोब्ला बे दैज्लां बोथोर जायो अब्ला गासैबो हाया रुइजोबबोयो। रुइजोबनाय लोगो लोगो गासै दंफांफ्रा रज'नायजों लोगोसे फिथाइ थायनायनिफ्राय गासै गोहो मोनजोबबोयो। बेखौनो लानानै जोंफोरो बुहुमखौबो जोंबो सानसे सुवा जायो होननानै बे सुबुंहारिजोंनो रिजायनानै सानथामखौ जोंबो फोथायनानै लाबोदों। बेबायदिनो दिनै जोंफोरो सानथामनि उनाव जोंफोरबो दिनै सिलाफोथार दख'रा बियाबनि जानानै जोंफोरबो नैबे खेराइसालियाव बिदिनो थालिर थाखानि अनगायैबो प्रसादनि अनगायैबो जों गिबि फिथाइ हिसाबै आनारस खान्थाल लोगोसे थाइजौ बेखिनिखौ जों बावनाय जादों।